आयौ मासे गिलिर होनबा बियो फाफिया नाथाय जेखियानो जाया मानो बे थुनथुलिनिफ्राय छुटकारा मोनबाय आङो आं बेखौनो लुबैदोंमोन बेखौनो लुगैदोंमोन आं बेदर जाबावनोहाय नोंखुनजोनि संनाय बेदर जाबावनो नोङो थुनथुलि नायनि बोरो हाङा बेसे गोबाव जोरबावगोन नोंनिया दाथ' बेहुस दंना नोंखौ गोथाङै गोथां फबगोन आङो थुनथुलि ओमफ्राय आंनि हाबा लक्ष्मणा फ्रि आजाद जागोन दिनै नों जेनबाय थुनथुलि आरो आं नुबाय आं देरहाबाय दिनै नोङो जेबो मोनसे बिहु जालोदाव नोंखौ दान गोथां फबना दोनबा नों माबोरै जिउआलाय गोमाखासिगोन नोंना जमरा जालांफैगासिनो नोंखौ फुल एन्ड फाइनाल डेट एबार नोङो बेखौ आङो ओरैनो हगारनाय जानाय नङा बेहाय दानो गोथां फबनांसिगोन आं माने सानथिं बाथिं एसे उसुबिदाबो जागोन दा आरो सोरबा नुबा मायबा प्रब्लेम जागोन बे बिथिंजाय उनथिंजाय बारा फैयाबो दे रावबो बेहायनो बेखौ फबनोसै नामा नै बे खान्थाल बिफांनि एकदम खाथियावनो आङो हा जावनानै बेखौ फबसै बिथिं रावबो फैयाबा बोरै मिथिनो दे थुनथुलिया बेहायसो दं ना मायो ओमफ्राय आं मायबा मोनसे ड्रामा खालामलायगोन दे आरो सोर मिथिमोनोहाय बे खान्थाल बिफाङाव फिथाइफोरखौसो लांफैगोन नामाहाय सोरबा ओरैनोथ' फैफेरनाया फैफेरामोन बारा रावबो बेथिं रावबो फैयैखायनोथ' बेहायनो बेखौ फम सानदां उनाव मोनबा मोनबाय दे आरो जाबावनो नों थुनथुलि आंनि बिहामजो हे नों जेनाबा आंबो जेनाथ' बुंखादोंमोन नङासै नोंखौ रास्ता क्लियार खालामगोन एबा थै नोङो पापि गथ' थै आबानि लाइफनिफ्राय आउट दा हुसाव दंनायमोनबा खम आंजों उल्था जागौमोन नालाय बे दा सिरि बबि दं बबि जानानै थाबाय दा हा सिङाव नोङो गोदोलांदो बिदि रायलायबाय थाबा जाला आं आगरखौ गोख्रै खुरनानै बावनो फबसैहाय बिखौ औ होमब्लासो जासिगोन खान्थालखौलाय आं जानो सानदोंमोनहाय फिथाइयाबो ख्रि जि मोजां ओमफ्राय आङो दा जानो गोसो गैथ'ला मानोना आंनि जोबोद मोनसे खामानिया जाफुंबायना बेखायनो आं खान्थालखौ बाथो बेदरखौनो बायना जागोन बारा मोजां जालाहाय फबसै सोरबा मिथिबा जारला जागोन गिलिरहाय गिलिर खम गिलिर बिलाय गोथौ जावना फबसां जावग्रोनोसै दिनै मानोबा हाथरखिखौ बिराद गोसोखांदोंलै आङो मालाबा समाव बे अखाफोरखौ नुब्लाबो आंनि हाथरखि बायदि नुलायलाङोरा बेखायनो बांसिन गोसोखांलायलाङो हरखाब बिखाख्लाबबो मोना बोरै जानो दे आंनि जिउमोन नालाय नों थायोब्ला आंनि लाइफआनो एसे जुदा जागौमोन खोमालै हाथरखि दा गोसोआव दुखु मोननाय थायोब्लाबो माथो खालामबावनो नों दंबाबो गैयाबाबो आंनि लाइफआथ' बेनो बे एखेयानोसै ना माथो बेवाइफोराबो बेयावनो दङ अ सनालि नों औलै बेवाइ माथो खालामबावनो दा बेखार जिबन नालाय ओरैबा ओरै आंना बिदिनोसै आरो ओमफ्राय मा दे दाना बुंदो जोंहानि आगैजों फैनानै मारै नांखो संसारनि लाइफआ संसारनि मायाखौ रावबो बुजि हायालै खाथ्रा दाने बेवाइफोर आंनि लोगोफ्रा मालाय बेवाइ गोदान मोननायनि पार्टि होदोब्रा बेवाइ गोदान मोनबाय माथो नोंहासो बेवाइ गोदाननि संनाय जानाय मोनजाबाय थासिगोनलै बुंबाय थायोब्रा एदावबाय थायो आंखौ आंबो मालाय माथो होनबावनो बेवाइफोर नोङो बेदर जायोबा आं संनाय दङमोन आरो बयनोबो संदोंमोन नाथाय रावबो जायासै जायख्लंआल' एसे जाबाय रावबो जायासै नाथाय मानो हाब बेवाइ गोदाननि संनायखौ मानसिफ्रा मानो जानो बाखै दे जानांगौसो होद आं हले जागोनलै बेवाइफोर जानायाव ना गैया मेहेरा जानो हागौ आंखौनो एक्सेप्ट खालामनो हायाखै बे न'खरनि गासैबो माने माखासेया आरोना गासैबो होनबा गोरोन्थि जागोन जेरै नों आंखौ माने एसेबां गाज्रि मोनाना बेवाइफोर बेफोरबायदि आरो गुबुनफोरबायदि साइजबो नंजाया नालाय महरफोराबो बेखायनो बासि जायो आरो दा नुवाखै आंहा जायख्लंजों मिलिबाबो फेमिलिफ्रानो मिलिलाया मालाय माखासेया आइया बे खोथाल' होमबा हे बेवाइफोर माखौ टेनसन जादों दानि मर्दान जुगावलाय आजिखालि महरजों खोथा गैया महरालाय मा
पार्लारफ्राव थांबानो सोलायलायनायखौ नुवा नोङो मा जायो मालाय खाब देलायहोनानै महर गाज्रिफोरानो साफा जाजोबथारो आंना बेजों जेबो लेनदेन गैयाहाय बेवाइफोर मर्दान जुगबाबो आं पार्लारावनो बारा हाबफेराना आंनि लोगो सासे दंमोन इसो बिराद थाङोमोन आरो पार्लाराव मानो दा नोंनोथ' बुंबायना न'नि मानसिफोरा बारा सुखुवा खोमा महरखौ लाना महरजों खोथा गैया नोङो नोंनि खामानिखौल' मावलां मिथिबायना बिसोर जाया मालाय मा जादों आंथ' दंना मेरथ' दं आरो जायख्लुङा नोंजों लोगोसे दं टेनसन लाना बाखि सोब उनाव गासिबो थिग जागोन आरो नाय बेवाइफोर जुदि नोंखौ बिसोरो महरखौ लाना बायदि बेफोरबायदि खालामोबा सैया सुखुवा नोंखौ गनायनो हायाबा खामानि गैया बिसोर रावबो जाय नोंखौ बेबायदि सुखुवा खालामोबोला महरफोराथ' नों खालामना लायाखैना बेवाइफोर ने हा माथो जोंहा फंबाय जायख्लुंजों नोंजों खथ' समायो एसे सोमज्रो नुयो आरोलै अब्लाबो जेबो टेनसन लानांगौ गैया मा आजिखालिलाय सोब जायो होननाय खुनु खोथायानो गैया मिथिबाय बेवाइफोर नाथाय जायख्लं बिमायाबोथ' आरो बारा आंखौ मोजां मोनखायानोखा बाखिफ्राबो माथो बुंबावनो है बाथो बेवाइफोर नों खुसियावल' था मिथिबाय बिदि माखौबा सानना इसोरखौ सानना दुखु जाबाय थाना दे न'आव आलासि जानो थांबाय ओमफ्राय ओजोंबो रावबो लिंहरथ'वाखै नालाय बोरै थांनो जाबाय दङ आरो आं मा होनबावनो थांदो दे मालाबा आलासि जाहैबानो जाबाय ओमफ्राय फन हरबानो जायोना नोङो फनाव रायज्लाय मिथिबायना न'निफ्राबो एथबां गाज्रि मोननो हाया दे नोंखौ न'नि फिसाखौलाय आंनि लाइफ आंसो मिथिसिगौ जायख्लङाल' मालाबाबो गाज्रि दाजाथारथों ओरैनो आइयाथ' गाज्रि मोनखानानै दं मालादि लिंहरबावगोन अब्लाबो गोसोखौ हमथा थायो आङो जायखि बुङा आंनि फिसाय जायख्लङाल'थ' आंजों सापर्ट दङ ना नानि आइयालाय बहाथो थांखो ओमफ्राय थुनथुलियाबो गैया जे आंनो कलेजनि खामानि मावनानै दासो फैदो आदा आं मिथियाथ' आयंआबो बहा थांदो बाजैखौबो नुवाखै आं मालाय दहाय ओंखाम जालायनो होन्दोंमोन सानजों नेलायबावाखैमोन बागोआ गैखायाना जाजोब्बाय खोमा दे सानैबो बहाबासो थांदों नामा बहाबा नाथाय बहा थांगोन बिसोरलाय माथो जेबो बुंथ'वाखैमोनलाय थुनथुलियाबो आदा आं बावगारदोसोलै माने दालायथो आयंआ मोजां जायाखै होनबा बाजैजों गामिनि मानसिफ्राबो इबो मालाबा बिहामजोखौ लाबो होन नालाय बारबा लांदोंसो खोमा आयंआ फनबो हरदोंमोन आं गैया फनखौनो गालांदोंसो माथो खाथियावनो थांदों खोमा मालाय सोरनावबा साहा लोंहैयाखै बे बिहामजो गोदान नालाय आयंआबो लाङाखै बे जानोबो हानायलै आनै मादैमोना ओरैनो आंखौ बुंबाय थाखायो आलासि जानो लाबो साहा लोंलाबो आंसो लाङा नालाय आइया लांबाय खोमालै आदा थांखादों बियो आयंआ साहा लोंनो बहाबा माने लांदों खोमा बाजै गोदानखौ गामि दिन्थिनो लाङाखै बे दे बिदिबाथ' मोजां नङा दा मिलिबा सानैजों औलै बिदिबाथ' मोजां दे होमबा नानि बिसोरथ' जाखांखाबाय आं लेट जागोन ओंखारदोंमोन ना नेखियासै बे जोंहा ओंखाम जानोसैलै बिदा बिनानाव ने सानसे कलेजनि दिना बोरै थांखो इसोरनि अननायाव गासिबो मोजां सोलिथ'दो आंहा लोगो सानै मानि जाबावबायसो गुड गार्ल ओमफ्राय लोगोआथ' लोगो मोनखागोनलै सासे सानै गोबांबो लोगो मोननो हानाय थेवबो नोङो लोगोफोरखौ नायैसो सायख'नांगोनलै गथ' जागोन आदा आं लोगो गाज्रिजों गाज्रि जाखायाना आरो मानसिफोरखौ सिनायनायाव आंबो मिथिगौ ना बेनोथ' एकदम देजागोन गथ' जानला मानला फाल्थु नङा दे फाल्थु जानांखायाबो आंजों दे दा बाजैजों फैबा दाबो ओंखाम जाया होननानै रायजागोनसो जोङो जानोसैलै आदा आं उखैबाय आंबो लेटआथ' फैनायाव एसे जाबोबायानो थुनथुलि सनियासो बहा दङो ओमफ्राय आं दिनै खिन्थानो लुगैदोंमोन थुनथुलिनो बिमाखौ लोगो मोनदों होननानै रागायाथ' गोगोम जोंदों रायलांबायबो जावलांबायबो फबलांबायबोलै आइ बिखुनजोआ नाथाय आं मोनसेबो गाज्रि मोना बिनि बुंनायफोरखौ आं मिथिगौ बे रागा जोंखागोन होननानै थुनथुलियाबो बेसेबा मिस खालामबाय थायो सिबाय न'आवल' माला लेंहरगोन आइ बिखुनजोआ बेखौल' नेना थानोसै बाखिथ' गासिबो थिगानो आंबो नोंसाजोखौ दुखु होखायालै आयै नों हाजार रागा जोंबाबो दायो आंनो नेनो नोंजामादैखा आरो थुनथुलियाबो आंनि हिनजाव जाखाबाय जेला जोंनिबो गोबां दायथ' दङ दा ओरैबो फारसे बिमायाबा दिनै बहा बेरायनो लांलांगोनलै बिहामजोखौ र' दा फैबा सोंसै ओमफ्राय एदावबावगोनसै आं थुनथुलिखौबो न'आवल' फैथों बा मालाय बिहामजो बिखुनजो मिलिलायनानै आंखौ बावगारबायसो खोमा होननानै मानसिफोरनि लाइफआवलाय बोरै एसेबां खम प्रब्लेम थायोरा आंनियावलाय माथो बारिबाय थायो प्रब्लेमफ्रानो मोनसेबो जाफुङा साननायफ्रानो मिलिया आरो बिनि सायाव माबा माबि जादेरबाय थायो जोबनोनो रोङा
बिदिबालाय बोरै सोलिबावगोन दे अखाफोर हनै जायखौ मोजां मोनोमोन दस्राखौसो लाबाय हाबा आयंआबो जि थगायसुलिहाय आंखौ बिहामजो लांगोन होनबाय थुनथुलिखौसो जायखौ सैया सैया होनब्लाय बेखौसो बिहामजो खालामगारबायहाय खम नङा दे नोंबो आयं थुनथुलिखौ मारै बिदि बिहामजो जायखौ बुंब्लासो आङो बाबाय आं गोसोखांबा खिं खिं मोनबाय थायो मुहिनि बेन्दों नंखायसो हनै जेबो जाफुङासै जेरै समायना सिमाङा दसेल' नुयो ओमफ्राय सिरि मोनबा गायब जायोना बिदिनो जाबाय आंनि लाइफआ आरो आंनि हाबाखौ लाना सिन्था खालामना दे आदा नों गावनो मानसिया थिग नङा आरो आंखौ सानदो फैदोलै बेबो उरायनायाथ' उरायनाखासै ओइ आब' अखाफोर मा नाथुर है जानला मोनला बुंबायल' थाखायो दे नोङो नै आब' आदैया बै सेंग्राखौ लेंहरदों न'आव दिनै हले फैखागोन इयो नोङो दा मोजां देलायना थादो आब' फैना आंहालाय मानो देलायखांबायनो आं बुंखाबायानो आं हाबा जाया आरो रावखौबो नायाबो दरखारबो गैया आंखौ साननोबो नाङा होनबाय जाम्बिलाय लक्ष्मण आदाया गैलाना मालाय हाबा जालायलांबाय नोंसि बेखौ नेबाय थाना सानबाय थानानै माला फैखालाना बे मालाय गुबुननि जाबाय जाम्बि जाम्थिनि नङा आरो जाम्बि जाम्थिनि मा खोथा दोङो फिलिंस मानसिनाव फिलिंस होननायबो मोनसे बुस्थु थायो बुजिदों नोङो नोंसोर बुजियालै नोंसिनाव आइडिया गैयालै जेबो मा आब' आइडिया गैया आरो आंनाव उरायनानाव हुस जाम्बि आंनाव गासिनिबो आइडिया दोङो मोजां मोननाय ब्रेकआप आरो गोसोखौ सोरनिखौबा थुख्रा थुख्रा खालामनाय सोरखौबा धोखा होनाय गासिबो मा नांगौ आरोना आब' आरो नोंहालाय मोनसे गोसोल'सो बायदो आंनि बे गोसो बायनायखौ नों जरायफिननो हागोन नामा खोथा गैया बाथ्रा गैया नोंहानो जा जुलि जायो आदाया नायदो ना नोंहानो जा नोंखौथ' खनसे नायफ्रामफैखाबायबो आरो खनसे नायफैजाबावदो नोङो आंखौ नोंसोर सानबाय थाना बुंनोबो नाङा दरखार गैया फस्थायगोनलै जाम्बि जाम्थि नोङो बिदिबा नोङो बुरि लांगोनसो अब्लाबो नों थार मोजां मोननाय नंला लक्ष्मण आदाया फैखाला होनखाबाय नों बेफोरखौ जेबो मिथिया बुजिदों मालाय संसार जानायखौ नों मोनबावो हाजार सिमाङावसो मोनसिगोन नों जाम्बि सिमांबो मोनबावगोन ना मोनबावलाथाय आजिखालि सिमांफ्रावबो मोनलाहाय आब' ओंखाम जाखांलायबाय औ दिनैथ' दुखुबो गैया टेनसनबो गैया नालाय ओंखामा मार मोजां खहाबदों आंखौ थाब थाब हाबलायलायथारदो एसेबां बेदरजों जानायावबो टेस्टि मोनबावलाय मालाबा माने नाथाय दिनै ओरैबायदि गोथाव मोनदोंना गासिबो मुदानो मोजां नालाय बेखायसो खोमा थुनथुलि आरो आइयाबो मिलिबायना नाथाय मानो दाबो फैयासैबा बिसोरो र'लाय र' आङो सोरनाव सोंहरगोन दे सोंहरमालाय नायनोबोथ' बेबा अबाव गिदिंगोन सोरनाव थांगोन आइयाबोथ' मालाबा हाबैलाबायोना ना मादैमोनावसो सोंहरलाबायसै दसेयावनो लांदां मोनलायोलै दाना थुनथुलि गैयाबा माथो बहाबा थांनो ओंखारदों आरो सोर गसंथेखो सोरनि मोखांखौ नुनांगौ सोरखौ नुलायखो हाबायो मा जालायखो मा जानो नोंखौ नुब्ला आंनि दिनानो खाराब थांजोबो आरो मा जानोनो लामायाव बिदि थाथेब्ला आंहा दिनै दिनानो खाराब जाखासिगोन मोनसे मोजां खामानियाव थांनो ओंखारदोंमोन आं मायै आं मा इसेबां सुनि नामा आंनि मोखां नुब्लानो जे दिना खाराब थांगोन हा सुनि नङाबा माथो नोंलाय सुनि हिनजाव एकदम सुनि एक नम्बर सुनि बेखायनोथ' आंनि न'आव बेहाय जायगा लाफैदो आंनि आबासो साइज गैया बाइस गैया बेयाव महरबो गैया आखलबो गैया आरो लाबबो गैबावासो नोङो मायै आं एसेबां बेफोरबायदि सुनि नङा दे आंखौ नुब्लानो जे लाब गैयै जायो नाथाय आंनि थाखाय सुनि नोङो आरो बिदि गसंनानै थाबाय थानाङा मोनसे जायगायाव मावनांगौ नोङो आंनि आन्दाराव थाना बिदि गसंबाय थाना जाया मावबायानो था जानाय लोंनायखौ आरो ओंख्रिफोरखौ जानला मानला संनांगौबा दिगदार दं जेखौ आं मोजां मोनगोन जेखौ आंनि गोसो जागोन आं जेखौ जानो लुगैयो बेखौल' सं नोङो नोंनि पसन्दाव जेबो गैया गावखौनो सिख्ला सानबावनाङा नोङो मावनानैल' था आरो बारा देलायनायफोरा खम खालाम मोनथिबाय मावनायाथ' मावखायो आं माथो आयै उल्था जबाब दा खोनासंल' नों खोनासंनोल' मोन्थाय दं नोंहा मिथिबाय आंनि बिहामजो जानो फैदोथ' सहायथ' खानांगोन मावनो होननानैसो फैखादोंना नोंलाय माव जेसे हायो दायो गासिबो मावजोबनांगोन A to Z